जों दिनैबो तिप्रा मथानि एंगै माताबारि विधानसभा दूर टू दूर प्रोग्राम बाङै फाइजाक हाइबानो बने सिगां जोंनि खारियाव माने खा खामानि कक किसा जों सावनि नांगौ जोंनि तिप्रा लेन्डनि फाउन्डार जोंनि सार एनसि देबबर्मा ब गदगमा रङै बने कर्म जीवनो पहिलावो ब जुब समिति तंफ्रो आफ्रो ब कर्मचारिनि बनि रिटार या जरा ब आरो सभापति जाय थांखा बनि परै बुब 2000 सालो आइन पिटिओ जुग्रमानि परै ब पहिला जयलाम केन्द्र बासाखा वाइनि बासाखा वाइनि नै ब कपाल हाइमनो इसेमखा बनि परै 2018 सालो ब हाय और ताकारजला केन्द्र बासागै 18 नि विधानसभा जतन साइ गोबांखौ बुथ मागै ब पास जाखा बनि परै 4.5 बोसोरनि माथावो ब बयस माने कारनै ब थांनाय 2023 नि बिसिकताल सालोनो ब संसारो सोंनो याकारै बनि कर्म जीवन बनि ताखुक बुखुक बनि आन्दोलन थुंप्रनो ब याकारै दिनै सोंबाय करिखा हानि मंगै जों खा खामजाक तै तिप्रासा द फारक बनि बुङै जों ताबावबो खा खामै दङो बनो चिनि गेटार तिप्रालेन तै तिप्रालेन बनो फाउन्डार बनि बिसिंदैनो जों ताबक बनि लामा पाइसोग्यानो जों ताबक लाहरैनो हिंलाय दङो हानि मंगै जों बनि मंगै बेलाय बेखा खामजाक बनि नक रुखुं तै बनि ताखु बुखुंनि बाङै बोसों खा कामा याफारो तै तिनिबो जत ताखु बुखुंनो कयनाय जे जागो दंगो बन सन्मान रगै दंबाय के बेलाय जानाय तानि हमाले बसे तैला तिप्रालेन नि फाउन्डारला बसे हानि बाङै बसिनि बोखावो ब थै थांफानो आजीवन चिनि तिप्रासानि बोखाव ब तंनाय जत मुइतनार खजानाय गेताबक जों बनि बाङै चिनि तिनि बायखे विधानसभा माताबारि विधानसभा नि वो जों दूर टू दूर प्रोग्राम तिनि बायखे अष्टम दिन ओ अष्टम दिन मनो जों ताबक बनि थैमानि न बनि फला शान्तिका मांथों हनै 1 मिनिट निरापत्ता पालन खायै चिनि दूर टू दूर प्रोग्राम जों जांलायनाय साबधान जतन हामबाय।